बयनिबोसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बे दिनैनि बे बारजाबिल गामिजों हांख्राय हरजानायाव नुजाफैनो हानाय आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि रादाबफोर बुथुमगिरिफोरनिसिम आंनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जे दिनै बारजाबिल गामियाव नोंथांमोनखौ हांख्राय हरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय 25 अक्ट'आव जोंनि बारजाबिल गामियाव मिथिस्लाबाजासे फुंनि समाव जरासे मैदेरा हाबफैदोंमोन। फुंनिफ्राय ओइदिनखालि सानसे जोंनि गामियाव गोबां हुलुस्थुल जादों। गामिनि मानसिफोरा जानाय लोंनाय बहा थागोन बहा मागोन बेफोरबायदि हुलुस्थुलजों दिन थांदों आरोखि। थिग बेबायदिनो थाङै थाङै मैदेरा सानसे गामियाव उपद्रुब खालामनायाव जोङो गामिनिफ्राय फरेस्टफोरखौ लेंहरनो गोनां जादों। फरेस्टफोराबो नुजाफैदों, आउटपस्टनिफ्रायबो फैदों आरो जों बिथांमोननो जोंनि प्रटेक्सननि थाखाय गामियानो लाहार फाहार खालामनानै बिथांमोनखौ सङै खावै जाहोदों। दा बिथांमोननि बुंनाय बायदियैनो जे मैदेरा मोनाब्लासो ओंखारलांगोन होननाय लोगो लोगो जोंबो थानांगौ जाहैबाय। गामिनि मानसिफोरा धैर्ययै थाबाय। नाथाय सान हाबसे हाबसे समाव मैदेरा गावसिनि थांफिननांगौ लामाखौ लाफिननो हमबाय आरोखि। थिग बे समावनो फरेस्टफोराबो मैदेरनि उन उन फैगासिनो दङमोन। मैदेरा जेरै थाङो बेजों मानसिफोरखौ रैखा खालामनायनि थांखियै बिथांमोनहाबो उन उन थाबायफादों। नाथाय जोंना नैबे आदा बिलुनि न'खरा आरोखि, आदा बिलुनि न'खराव मानसिया दङमोन। बिथांमोनहा न'निफ्राय जायगायाव दोरोराखैमोन गुबुनाव। थिग बे मैदेरा गावनि लामाखौ होसोनायाव ओरैबायदि गोख्रैयै फैदोंमोन जे न' दंना मानसि दं बेखौ जेबो बुजियाखैमोन आरोखि। दा बे समावनो जे समाव मोनाबिलि समाव दैखरावहाय बे जोंनि आदा बिलु आरो बेनि फिसाला उन्दै आरो बिमा बिसोरो न'आव खामानि मावगासिनो दंमोन आरो आदा बिलुआबो नैबाव दैखरावनो दङमोन, ना सुदोंमोन। ओरै बिमाखौ रैखा खालामनो ना गावखौ रैखा खालामनो बेबायदि मैदेरा हरखाबै फैनायाव मिथिस्लाबाजासे मैदेरा बे थानाय जायगाजोंनो खामानि मावफुनाय जायगाजों फैयो आरोखि। फैनानै ओरैबायदि बेखौ जोलांबाय मैदेरा। नाथाय मोजाङै नाङाखै, अब्लाबो बियो जलदब गोग्लैनानै देहाया मोजां रोखोमनि आघात जानानै दं आरोखि। दा खोमा सेराव नैबाव जिदों, ओमफ्राय खामि हारा गंथाम बायदों आरो नैबे फेन्दाया दासिमबो दैखोनो हाया। बिमानियाबो नै बिदि आखान्थियाव जखम जादों आरो नैबे गोदोना सेराव जिदों आरोखि। बेनाबो दाफोना बायदों एसे। दा बिथांमोनहा दिनै सिकित्सायाव दङ। बे बिथांमोननि बिसोरो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव दङ। दा थांनाय 25 थारिख मोनाबिलि जै घटना जानाय बे समनिफ्रायनो क'क्राझाराव लांनो गोनां जादों आरोखि। बेखौ दिनैसिमबो दङ। बिथाङा दिनैसिमबो थाफ्लिखौ फेन्दाखौ दैखोनो हाया होनदों आरो खामि हारा बायनानै दङ आरो बे सिकित्साया गोब्राब जानानै दङ। नैबे खोमा सेरनिया बेबो ENTनि गोनांथि जानानै दङ आरो बिमायाबो जखम जानानै दङ। दा बे जखमनि थाखायनो बिथांमोनहा सिकित्सायाव थानो गोनां जादों आरो सिकित्सानि थाखाय गोबां रां खरसा जानो गोनां बा रांनि गोनांथि जादों आरोखि। बेनि थाखायनो जोङो बे न'खरनि दुखुथिया न'खरनि जानानै आरो बे बारजाबिल गामिनि आघात जाजानाय न'खरनि जानानै जोङो मानगोनां हाग्रा बिफाननि आरो दानि खुंथायाव थानाय BTC सोरखारनिसिम जाहाथे बे जोखोम जानाय हालतखौ फाहामथाय होनो थाखाय अनसुंथाइ जाहाथे एसे मदद हरो जों रायजोनि जानानै आरो बे न'खरनि आघात जाजानाय न'खरनि जानानै जों मानगोनां सोरखारनिसिम गुरैयै खावलायहरबाय। जाहाथे बिथांमोन ओरैनो लकेल फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे आघात जानाय मानसिफोरनि थाखाय माबाफोर खोथा होदोंमोन नामा?
बिथांमोनहाथ' बे आघात जानायनि फारसे बर्थमान जोंनिसिम जेबो फैयाखै बुंलाङाखै अब्लाबो जों खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा बिनि फारसे सानो आरो जोंनो बैफोर फाहामथायनि जे खरसा पातिखौ जाहाथे बिथांमोनहा फाहामथाय होनायाव हेफाजाब होयो। बे जाथाय जानाय समावहाय ओइदिनखालि फरेस्टनि मानसिफोर दंना गैयामोन? फरेस्टनि मानसियाबो उन उन दंफायोमोन बे जायगायावनो बिथांमोनहाबो नुलांदों। ओमफ्राय जाय आघात जादों बे मानसिखौ बिथांमोना लोगो मोनदों? बिथांमोनहाबो लोगो नुलांदों। औ नाथाय बिथांमोनहा लोगो मोनदोंब्लाबो बिथांमोन थासेयाव जखम जादोंब्लाबो बिथांमोनहा बेखौ नायनो सम मोनै बायदि जादों आरो बिथांमोनहा बे मैदेरनि फारसे उन उन होलांनांगौ जादों आरोखि। दा हयथ' बे खेथ्रआवहाय बिथांमोनहा बिथांनि फारसे जेबो बुंलांनो सम मोनाखै बा नायफैनोबो सम मोनाखै बिथांमोनहा डाइरेक्ट बे मैदेरनि उन उन होलांनो गोनां जादों आरोखि। नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि बिथांमोनहा नैबे आदा बिलुआदि जखम जाना थाबाय बे बाथ्राखौ नुलांसेयावबो जों गामिनि रायजो राजा आरो बे न'खरनि मानसि हिसाबै जों हास्थायदोंमोन जे बिथांमोनहा हयथ' जोंनि आघातखौ जोंनि जोखोमखौ एसेब्लाबो नुजाफैनानै नायफैयो खबर लाफैयो आरो माबा मोनसे सिन्था खालामो जों बेखौ सानदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनैसिमबो 25 तारिखनिफ्राय दिनै 27 तारिख दिनैसिमबो जोंनिसिम नुजाफैयाखै आरो गोग्लैसोनानै थानाय हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो थानाय जखम आघात जाजानाय सुबुंनिसिमबो बिथांमोनहा खुनु खबर लाहैयाखै। दा जों लुबैदों जिहेतु बिथांमोनहा मोनथिखागौ जोंनि बे जायगाया हाग्रा एरिया जायगा नङा। बे जोंनि बे हाग्रा एरिया नङै जायगायाव हाग्रानि मैदेरा फैनानै जिहेतु जोंनि मानसिखौ जखम खालामनानै थांबाय। दा जोंनि मानसिया उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। दिनै क'क्राझार हस्पिटालाव बिथाङा गोग्लैसोनानै दङ। नाथाय डक्टरा गुबुन फारसे मोजांसिन हस्पिटालाव लांनो जोंखौ बिथोन होदोंमोन। नाथाय न'खरनि रां रुफानि अबस्थाया बा रां रुफा गैयै जानायाव जोङो बिथांमोनहा रेफार हरनो थोनदोंमोनब्लाबो जों लांनो हायाखै। बिथांमोनहा बे हस्पिटालावनो जाबादाजा सिकित्साखौ लानो गोनां जागासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों हाग्रा बिफाननिसिम लोगोसे दानि BTC खुंथायाव थानाय सरखारनिसिम जों खावलायहरबाय जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे आघात जाजानाय सुबुंखौ फाहामथाय होनायाव रांनि अनसुंथाइ होयो। लोगोसे जों दिनैहाय हाग्रा बिफाननिसिम आरो BTC सरखारनिसिम जों गांसे आर'ज बिलाइबो लिरबाय जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे आर'ज बिलाइखौ नाजावनानै जोंनि बे जखम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनायाव राङारि अनसुंथाइ एबा मदद होयो। जों बेखौ जोंनि बे आघात जाजानाय न'खरनिफ्राय लोगोसे बे बारजाबिल गामिनिफ्राय जों गुरैयै खावलायहरबाय। लोगोसे जोंहा दंबावो नै बिथां आदिबासि सासे बै जोंनि गामि सेरनिनो बिथाङा सासे गामिनि गावबुरा बिथाङाबो नै आखाइया बायनानै दङ। बिथांनि थाखायबो जाहाथे मारै बायनाय बिथांनियाबो बेबायदिनो मैदेरा खारलाबायनायाव बिथाङा गिनानै खारनायाव माने होसोबोनायाव उफाय गैयैयाव बियो हाखराव बारजुमनो गोनां जादों बा हाखराव गोग्लैलांदों आरोखि खारनायाव। मैदेरनि जेबो अंग नाङा? मैदेरनि अंगआ सुन्दाया एसे नांहां जादों आरोखि बेवहाय बियो एखे उफाय गैया जोगार हरनाय बायदि जादों बेवहाय हाखराव गोग्लैनायाव बायनो गोनां जादों। दा बेखिनियानो जे मैदेरनि जोंनि बे गामियाव फैनानै अयथासार खालामफैनाय आरो जखम जानाय अबस्थाखौ जों रायजो राजानिसिम लोगोसे सरखारनिसिम जों फोरमायहरबाय। जाहाथे जों जोबनायाव बेखौनो खावलायगोन मानगोनां दानि खुंथायाव थानाय सोरखार लोगोसे हाग्रा बिफान बिथांमोनहा जाहाथे जोंनि बे आर'ज बिलाइखौ आजावो आरो जोंनि थाखाय राङारि अनसुंथाइखौ गनायथि होनानै जोंखौ बे साननैनि गेजेरावनो जाहाथे जोंनि आर'जलाइखौ नाजावनानै राङारि अनसुंथाइखौ जोंनो रिलिज खालामनानै हरो। जाहाथे जोङो बे आघात जानाय सुबुंखौ जों मोजां हस्पिटालाव मोजां सिकित्सा खालामहैनो हायो। बेखिनिखौ खावलायनानै आं दिनै फिन बयनिबोसिम खुलुमनायखौ जासिनानै आंनि बुंनांगौ फोजोबबाय।